मा इयो मा इयो मा इयो hello kan hello guys deh mai hello kan hello kan hello deh Angni nama deh Jessingan Hai Abu nih iri lah nah ini abu sampai nih cuman ya ini abu ini abu naik oh Spiderman nah ini dia mau nih मिठाई चॉकलेट ले नों दिया ने Sien safa khamrasi ini मिच लाइगो जाने नो स्पाइडरमैन फैना दंलै गाइस नैबे माने सेन लिउबमोन आं अर्डार होदोंमोन ओमफ्राय दा नै बाइकनि सेनखौ साफा खालामना लानि दायो आं नोंथांमोननो खोन्थागासिनो मायाव थांनाय जागोन दिनै स' बाइकखौ दिहुनना लानि बेयावनो बाइकखौ दोनो आं दा नै न'आव दोङो क्या खबर है अच्छा है Are साफा खालामदो sakaga sawa khamde जाबाय दे हा गोजा गारि safa khambaika ओके गाइस दा बाइकनि सेन लिउबोनायाबो जाबाय आङो दुगैना लानि माने बाइक साफा खालामनायाव बाइकआबो धुला गोजा जाना दंमोन ओमफ्राय दा बोथोराबो जोबोर मोजां दिनै दोमैलु बारा गरम नङा अखाल'सो हानाङा एसे सर्ट राइडआव थांनो नागिरदो लोगो सासे आंखौ दहाय लिंहरदो दा उखा दुगैना लानि ओमफ्राय स्पाइडारमेनाबो थांनो गोसो दा दुगैनायनि सिगाङावनो जोङो बागानाव थांनो नागिरदो स्पाइडारमेनजों आंजों नङा आरो नोंथांमोना गोबाङानो मिस खालामगासिनो दंमोन मानो ब्लग होआखै मा जाखो होनना गोबां सोंहरदोबो कमेन्टबो फैदों स' आङो दायो नोंथांमोननो खोन्थागोन नै दा जोङो बारियाव लिसु जानो होनना फैदोंमोन स्पाइडारमेन दा आंदो स्पाइडारमेनानो दा हाननो हालानो हागोन हाननो नेउथि स्पाइडारमेना स्पिड उथियो स्पिड कुइक स्पाइडारमेनानो दा लिसु हाननो नायदो मा गोथां गोसा जायो फाग्ला लिसुआनो मोनाखै मालाबा जाफैगोन बाय आइ नैथिं आरो फांसे दंबावो लिसु जानो लिंबाय थानायखाय इखौ लाना फैदोंमोन आङो बारियाव माने लिसुआ मा रखम जाना दङ दा लिसुआ मारै स्पाइडारमेन मोजां बाय नायनि जाजोब्बाय नङ माने देराखै गोथाङैनो दोङो लिसुआ मोनाखै मोनबाथाय उनफोराव नोंथांमोननो देखायगोन बरिया थायना दोङो लिसुफोरा ओइ नैयावबो दिनै होमबा लिसु जानाया केन्सेल जाबाय ना गोथांनि थाखाय केन्सेल जाबाय 1 hour later हेल' गाइस जोबोर गोबावनि उनाव नोंथांमोनखौ आंनि टिभि ब्लगाव बरायफिनबाय स' गोबां सान बारलांबायमोन टिभि ब्लगा दिनैसो थांखांफिनदो नोंथांमोना गोबाङानो सोंहरगासिनो दंमोन मानो भिडिअ लाबोथाराखै होनना जेबो रिजन गैयामोन आं माने इउटुबाव एक्टिभ गैथ'वामोन ओमफ्राय बेरायनायबो जाखायाखैमोन आं न'आवनो दंबायदोंमोन दिनै लोगोफोरा लिंनायखाय ओंखारबाय स' जोबोर गोबावनि उनाव दिनै नोंथांमोना निउ ब्लग नुनो मोनगोन टिभि ब्लगाव स' गासैबो सापर्ट खालामबानो जाबाय दा जोङो नै बाइक गंनै दोङो दा जोङो मोनसे जायगायाव लागै थांनायदो बिथिं लोगो सानै दोङो दा थांसै अलराइट नैथिं ध्रुबदो आरो इनि लोगो सासे दङ दा थांसैथ' आवगाय बाइकखौ मार बराया नुदों इनो नोंनिखौ हा थ' सोर माइकफोरनि साउन्डआ फैगोन ना फैयाखै आरो आङो फार्स्ट टाइम अफ रडिं हेलमेटाव ग'प्र'खौ दिनै फिट खालामदों माबादि जादोंबा सेटआपआबो आरो साउन्ड क्वालिटिया बारा मोजां फैयाबो जानो हानाय बोथोरखौ नाय गाइस बोथोरखौ
अखा दोमैलु दोमैलु बोथोर राइड खालामनाय इफोरबायसा बोथोराव जोबोर मजा नाङो बेर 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 फैनो हानाय साउन्डआ नै इभिनिं राइड बुंजागोन वा साउन्डआ तामुलपुरनि आवगायावलागै थांगोन मोनसे जायगा दङ नै इयाव बिसोरो लाना थांनो ओंखारदों आंखो दारखुसिनिफ्राय तामुलपुरा 11 किल'मिटारसो जायो आङो दासान्दि गामियावनो दंथ'यो आबैलानियाव स' गोबाङा मोनथियाबो जानो हानाय ओंखायनो आङो फोरमायबाय लेथ्रा साउन्ड फैगोन दिनै तामुलपुरनि भिउबा मोनसिगोन इयाव भिउ लाभ खालामना लानि स' गासैखौबो मिस खालामगासिनो दंमोन फाइनेलि दिनै बे समा मोनफैमारबाय भिउ लाभ खालामना लानि नोंबो सुगन अखाबो हायां हायांदो जायगायानो खोमसि जाजोब्बाय ओरैबायदि ट्राक गारि खारबाय थादो लामाया एसे गाज्रि नैथिं तामुलपुरनिफ्राय नै कालाफुसि फुजा जाग्रा बिथिंनो फैनांगौ जायगाया लकेसना बारा गोजान गैलानो इसोरनियाव सोंदोंमोन आङो मोनसिगोनानो ओरैनो इभिनिं शर्ट राइड ओंखारबाय आरो भ्लगाबो माबादि जादोंबाथाय नोंथांमोना एसे बुंहरबानो जाबाय स' आरो आं गोनो गोथो जादों गोबावनि उनाव भिडिअ खालामबायना दिनैसो एसे दावखोनाय बादि मोनदों आं केमेरा एंगेलखौ एसे बोख्लायनांगोन माउन्टखौ ओरै ओइट दासो जादों खोमा दे ग'प्र'खौ एसे बोख्लायना होदों थांनाय टाइमाव अखाल'सो मोननाङा 5टायानो जायाखै दा 5टासो बाजायाव सान्दुं दुंबा ओरैबायदि सान्दुं थायो लामाया नैखिनिया बरिया जाबाय गामि सिं सिं फैबाय आरो जोङो अखा हायाबाथ' जेबो डिस्टार्ब जानाय नङामोन दा अखायासो गोसानि सायाव गोसा जालांगासिनो जों जुदि सिदा थांबाय थायोबा डाइरेक्ट दमदमा ओंखारहैनो हागोन दमदमानिफ्राय नलबारि जेराव थाङो बरमा थांबाथ' बिथिंनो मालाबा सर्टकाट मारिलाङोमोन जों मेन लामानिफ्राय नै इफोरबायसा हाबलांनांगो जायगाखौ रावबो मोनथिया खोमा नैखो बिसोरसो फैबाय थायोनो जाय नोंथांमोना जायगाखौ जुदि मोजां नुनानै फैनो सानोबाथाय आङो खोन्थाना होगोन दा लकेसनखौ मोनहैखांनायनि उनाव जायगायाव दै दंजोबो माथो थांजागोन अखा हानानै दै जादों ओमफ्राय जायगायालाय म'आव लकेसना थांजागोन नायथिं ओइथिं गोरानथ' आगबारायनि र' दैबाबोलाय हाब्रबा गैला आरो लामा जाना दंखायो मानसिफोर फैबाय थायो खोमा नै लकेसना नै स्टार्ट जाबाय नै इनिफ्राय फैबाय आरो दै इसोरो
जायगायाव मोनफायदोबो राम राम अखा हाना होबाय उपाय गैला दा मा खालामनो भ्लगानो आसखान्दा जासिगोन इयावथ' एख' हाबसोनोबो जायगा गैया दा बर्थमान सान्दुं दुंबाना ओरैनो ग्रिनारि ग्रिनारि नुजोबखागोन जायगाखौ आगोलाव लागै ग्रिनारि हाबसोनो मार गोसा बैसन जागायगोनथ' सानदुं बाया हिटनिफ्रायनो आरो नै गितेना रिलिफआनो बायावनो जाबाय बाइक सिदेन बाय सानसे दा एसे थाबायना उननिफ्राय भिडिअ बनायबाय सेफ दंबो लाबदो ओमफ्राय हागोन हाया अखाया मार हाना होबाय एक'खौनो लानो मोनासै आरो नै इयाव मा दोङो Oh my god, अखा मोफ्लाबाय हादो दे बेलेगा बेलेग अखा मोफ्लाबनायखौ बयथ' गियो आङो उखा मुखा मोननैसो फट' लाबाय अखा सिजा सिजाबाबो जायखिजाया उपाय गैला ब्लगखौ खालामबाय नालाय होना होनोसै आरो बुहुत गोबाव जाबायमोन गारना दोननाया चेनेलखौ खारदैयाव आंथ' जबाय इयोथ' नोङो ओंखारियाव उथिनो हानाय नङा सिदेर जागोन मोजां साइड जा हामनो दे बारा स्लिप जायाखै आंना उथिगोन दे उथिगोन Lano nah आइखिनियाव लाखिनानै ग'प्र'खौबो सोखानोसै अखा सिजोबबा हामा जानो नागिरो उपाय गैला ब्लगखौ इखिनियावनो एन्ड खालामनांसिगोन इनो थांखानोसै र' ग'प्र'खौ सोनोसै